गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय लोगोफोर। दसे फैदो लोगोफोर, दसे थानानै होदो जाय आंनिफ्राय सफैनो दसे नुजाफैदो, दसे सम थानानै होलायदो आरोना। दे सोर दंफां अननानै कमेन्ट खालामदो, लाइक होआखैबा लाइक होना होदो, लोगोफोर दसे थाना होदो। सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साब खालामना गालांदो लोगोफोर अननानै।
रदै दसे थाना हो लोगोफोर माने इयाव फिल्म नायदों नालाय ओंखायनो दावराव जानायखाय माइकखौ अफ खालामना दोनदों रदै दसे अननानै हेलौ come here ए सोर दंफैयो अननानै कमेन्ट खालामदो लोगोफोर माने अखा बिराद हादों दिनै ओंखायनो मोलेले नुदों आरो लाइटआबो स्रां स्रां नङा बे लाइट होआखैबा लाइट होनो हादो दसे सम थानानै होदो लोगोफोर खालामदो लोगोफोर सोर दंफैयो अननानै रुमाव बिराद हाल्लाथारलै माबा फिल्म नायगासिनो दङ ओंखायनो दावरावखाय माइकखौ अफ खालामना दोनदोंमोन कमेन्ट खालामदो लोगोफोर अननानै चिउ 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 कमेन्ट खालामदो लोगोफोर लाइक होआखैबा लाइक होदो चेनेलखौ शेयार खालामना होदो आरो साब खालामना होदो जाय जाय गोदान सफैनो हादों आंनि इउटुब चेनेलाव साब खालामना होदो लोगोफोर अननानै दे कमेन्ट खालामलायदो लागाव दे दसे सम थाना होदो लोगोफोर अननानै दे कमेन्ट खालामनाय जोंना सोर दंफैयो दसे सम थानानै होदो बे लागायलाखौहाय दे लागाव जोंना लागाव सब
दे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर माने राव खादों दै रुमाव बिराद मानसिफ्रा खिलिमनाय दावराव जानायखाय एसे माइकखौ अफ दोनदोंमोन आं जे आंनि एरियायाव जाय सफैनो हादों दसेबाबो थानानै होदो आरो कमेन्ट होलायदो गावजों गावनो लाइक होआखैबा लाइक होना होदो लोगोफोर अननानै दसे सम थानानै होदो अननानै सोर दंफैयो आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साब खालामना होलांदो लोगोफोर सुपार बिएस लाइक होबाय दे होनदो आरोना अननानै दसे थाथ'दो जोंना ओंखारलांखो ना माखो सुपार बस सुपार बस नोङो गोदान नामामोनथाय आंनाव जायखिजाया गोदानबा जोंनाव अननानै आंनिखौबो साब खालामना होलांदो आरो कमेन्ट गालांदो भिडिअ नायनानै आंबो नोंखौ साब खालामना होगोन आङो माने रुमाव दानि बिराद फिल्म नायदोंमोन दै हाल्ला इसोर सानैया ओंखायनो दावराव जादोंमोन ओंखायनो माइकखौ अफ खालामना दोनथ'दोंमोन आङो मा होनखो आं दसे थाना होनोसै दे सम गैयाब्लाबो दे जागोन दे दसे थानानै होदो अननानै ओमफ्राय ना चेनेलाव गोदान फैदोंब्ला साब खालामना होलांदो आंबो नोंखौ खालाम हरफिननो हानाय बायदि आं गोदान बायदि मोनबाय थादोंलै आंनाव दंखायोमोन नामाथाय आङो नायगोन दे आं चेक खालायगोन आं दायो ना एलपि दोनखांबा दे सोर दंफैयो अननानै कमेन्ट खालामलायदो आरो लाइक होआखैबा लाइक होना होदो बिसल हाय आदा होनदों हाय फंबाय लाइक होआखैबा लाइक होना होदो फंबाय आरो भिडिअफोरखौ गावजों गाव नायलायना होलायदो नायनानै कमेन्ट होलाय होमबासो सोर नायदों बेफोरखौ होमबासो मिथियो लोगो आंबो माबा हरफिनगोन गासिनिखौबो नायना होगोन भिडिअफोरखौ अननानै दे लाइक होआखैबा लाइक होना दे सोर दंफैयो कमेन्ट खालाम दे लाइक दान होबाय होनदों दे रोजा रोजा साबायखर फंबाय नोंनिसिम लाइक होनायनि थाखाय आरो सोर दंफैयो कमेन्ट खालामलायदो आं नोंखौ साब खालामना होनाय दंखायो फंबाय नोंनाबो दंखायो आंनाव दंखायो सिगांनिफ्रायनो होनदों आरोना नोंहासो रिटार्न खालामफिनाखैमोन नामा फंबाय सुपारा होनदों आरोना नायगोन दे आं दा चेक खालायगोन नोंनिखौ चेक खालायगोन दे आं दा र' आंनाव माबायाव फैथारा नालाय आरो भिडिअफोरखौबो नायलायाना ओंखायनो फात्ता मोनाखै माने मिथियाखै आरोना दा नायगोन दे आङो नोंखौ आंनाव भिडिअ नायनानै जायखिया कमेन्ट गालांनाय अननानै सुपार बिशाल बहाय आदायालाय आं माबानि बिसनाथ सारियालिनि फंबाय बिसनाथ सारियालिनि ओमफ्राय ना फंबाया अबेनि दे अननानै लाइक होदो लाइक होआखैबा फंबाया अबेनि अननानै खोन्थाहरदो आङो बिसनाथ सारियालिनि दसे सम थानानै होदो अननानै लोगो बिराद अखा हागासिनो जोंनाव बिराद सामफ्रामबो अखायानो गारनो रोङाखै दामानि हर सान नै दाबो एसे थाइफ्रिगासिनो दङ आं दा इटानगरावसो दंफैयोलै न'आव गैया दामाने बाहेरायावसो दंफैयो लोगोफोर कमेन्ट खालामलायदो जाय दङ एथ' गोबाव मा लाबोखो सुपार बस कमेन्ट होबाय दे आं होनदों दे जागोन दे आं दायो एलबि दोनखांबा सेम माबा खालामगोन नोंनिखौबो भिडिअ नायनानै आङो कमेन्ट हरना दोनगोन भिडिअफोरखौ गावजों गाव नायलायदो अननानै नोंसोरनिखौबो नायगोन आं कमेन्ट मोनबानो नायगोन दै
माने कमेन्ट मोनलायनांगौ आरो ना, होमबाना उमुगा नायदों होनना मिथियो आरो ना। दे सोर दङ कमेन्ट खालामदो। बिशाल मा होनखो आं रङियानि लाइक होबाय आं। दे फंबाय रङियानिसो नामा होनबा? आङो बिजनेस सारायनो दै खोन्थाहरखाबाय आं। मा होनखो सुपारा मा होनखो दा बहाय दं आदा होनदों। आं माबायाव इटानगराव दंलै, अरुणाचल इटानगराव। इटानगराव दंफैयो आं दा। दा न'आव गैथ'वा, बाहेरायाव दंफैथ'यो आं दा खामानि मावनो माने। दे सोर सोर दंफैयो लोगोफोर कमेन्ट खालामलायदो आरो लाइक होआखैबा लाइक होना होदो अननानै। दसे सम 2 मिनिट 3 मिनिट थाबाबो जागोन दे अननानै, दसेबाबो थाना होदो लोगोफोर अननानै आरोना। नोंसोरखौबो सापर्ट खालामहैगोन लोगोफोर गासिखौबो आरोना। कमेन्ट खालामलायदो दे। अरुणाचल प्रदेश इटानगराव नामा होनदों? औ आं फंबाय इटानगर अरुणाचल प्रदेशआव दंफैयो। मेन टाउनावनो दंफैयो जों, माने नै माने बिल्डिं सायाव दं आरोना। ओंखायनो ओइ माबाया ख्रि ख्रि नुहुरदों आरो, माने हाजोसा मानि न' नालाय इसोरनिया, ओंखायनो ख्रि ख्रि नुहुरदों आरो। मा होनखो सुपारा ए अब्ला नों हलंगियाव दंफैथ'यो आदा। हलंगि माने हलंगि बारनानै फंबाय, हलंगि बारनानैसो दंफैयो आं। हलंगि बारनानै इटानगर गंगा गान्धी मार्केट खाथियाव। गान्धी मार्केटखौ सिनायोना सिनाया? गान्धी मार्केट होननायाव खाथियावनो आरोना, बारा गोजान जाया, आगाननैसो होबानो मोनो गान्धी मार्केटखौ। दे कमेन्ट होलायदो अननानै, दसे सम थानानै होदो। ओमफ्राय बिशाला मा होनखो कर्नाटकआवसो दं आं। कर्नाटकआवसो दं नामा होमबा फंबाय? दे भिडिअफोर नागारबाय था बिदिनो। जोंनाथ' टाइम मोनथारालै, होमबाबो उफाय गैया, दसेबाबो ओरैनो भिडिअ नागारसाबो आङो। एकदम टाइमखौनो मोना, जोंना बिल्डिंनि खामानिसो नालाय। सुपारा जोंना बसआ मा होनखो सिनायो आं मैयासो गहपुर सेम्पुआव थांना फैदोंथ' होनदों आरोना। नंगौ नामा? ओमफ्राय जोंना सुपार फंबाया अबेनि? सुपार फंबाया अबेनि? नैलै जो फिल्म नायगासिनो दं, हाल्ला बैसां बिसोरो। ओंखायनो आं दानि माइकखौ अफ खालामना दोनदोंमोन आं। सुपार फंबाया अबेनि? चिरांनिसो होनदों आरोना। नंगौ नामा चिरांनि? ओमफ्राय फंबाया अबाव थायो सुपारा? अबाव थायो फंबाया? नैलै माबा ओंख्रि जानो नागिरदों, ओंखाम मोनखांबाय। बिशाल होनदो भिडिअ बानायालै आं। भिडिअ बानाया नामा फंबाय? भिडिअ बानायनो हाबा मोजां जायोलै, बिराद वाच टाइमनि थाखायनो बिराद। आंहाथ' जेबोआनो जायाखै दाबो, दासो माबा थांदों 500ल' वाच टाइमा। बिराद वाच टाइमनि बिराद गोनांथि फंबाय। अननानै दसे थाना होदो फंबाय बिशाल, खामानि डिउटि गैथ'वाबा। मेथाइ दामगासिनो बिसोरो, भिडिअ नायगासिनो दङ। दसे थाना होदो फंबाय बिशाल। दे लोगोफोर कमेन्ट होलायदो, लाइक होआखैबा लाइक होदो दे। सोर होआखै लाइक? दसे सम थानानै होदो।
मा होनदों? अ फनसो रायलायदों। दे कमेन्ट होलायदो लोगोफोर अननानै दसे सम थानानै होलायदो दसे बारा गोबाव नाङा दे। मा होनखो जोंना सुपारा आंनि थानाया गोरोन्थि गैया आदा। मालाबा गहपुर, मालाबा लखिमपुर, मालाबा धेमाजि। अ फंबाय नों माबा द्राइभारसो नामा जोंना? माबाफोर खामानि मावो नामा? बिजनेसफोर मावो नामा फंबाय? बिसाल मा होनखो हाबा जाबाय नामा आदा? आदाया होनो आरोना। जाबाय फंबाय जाबाय। हाबा जाबाय फंबाय। हाबा जाबाय फंबाय। हाल्लाथारलै रुमाव फिलिम नायनायफोरा बिराद बलिया मोनासो नायखायो। ओंखायनो नैबे खोमसियावसो फैनांगौ जाबाय। केमेरायाबो आरो बारा क्लियार नङाना दाम खमनिसो मबाइलाबो। दे कमेन्ट खालामदो सोर सोर दंफैयो अननानै। बिशाल फंबाय जोंना दे भिडिअफोरखौ एसे फुल नायना होलाय अननानै। नोंनिखौबो नायना होगोन आं दा नायनानै कमेन्ट हरगोन आं एलबि दोनखांबा। जोंना सुपारा ओंखारलांथ'बाय नामा फंबाय? एकदम सोलाबथारालै जोंना भिडिअ बानायनो ना इयो बिल्डिंनि खामानि ना। मेंनायजोंनो भिडिअ बानायनो गोसो जाया। सुपार फंबाया मा होनखो मालायनि संख्रि सोलाग्रासो आंबो आदा। अ नंगौ नामा? दे नाजादे इउटुबफोरावबो एसे नाजादो हानायखिनिखौ। आंबो नाजागासिनो नाजादे। मालायनि संख्रि सोलाग्राबाबो देनाङो एसे जौगानो हागोन दे। खस्थ' मस्थ' मावनानै। दे हागोन दे गासिबो नाजाब्ला हायोनो हायि गैया। जोंनाथ' बिराद सोलाबालै उफाय गैया आयो बिराद मेङोना दालायनि खामानि जायो मालाबा प्लास्टार खामानि जायो। मेंबाबो दसेबाबो आं भिडिअ बानायो उफाय गैया। सुपारा मा होनखो आंबो खामानिसो मावो आदा नोंसोर बायदि। फंबाय नों मा खामानि मावो जोंना खोन्थाहरदो अननानै। आंबोथ' खामानिसो मावखायो नालाय बिल्डिंनि खामानि मावो दै फंबाय। मा खामानि मावो फंबाय जोंना खोन्थाहरदो अननानै गावनि होननानै। बिसाला मा आंखौ अके होनदो आरोना दे फंबाय दे। दे अननानै सोर सोर दंफैयो कमेन्ट खालामलायदो दसे समबाबो थानानै होदो गावनि होननानै। आरो लाइक होआखैबा लाइक होना होदो। चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै। दे कमेन्ट होलायदो लोगोफोर। आरो सुपार फंबाया मा होनखो कम्पानियावसो मावो आंबो होनदो अ नंगौ नामा? दे मावनानै जानांखागोन उफाय गैया माथो खालामनो। मानसि उजिबाय जेला। बिसालजों माबाजों सुपारजों लोगो गैलायगोना गैलाया नोंसोरो? लोगो गैलायाबा लोगो जालायदो गावजों गाव अननानै। दे कमेन्ट खालामदो लोगोफोर। बिसाला माखो आं कम्पानियावसो मावो होनदो आरोना। दे फंबाय बिदिनो मावदो दे मावनानै एसे इनकाम खालायलायदो। दे लोगोफोर कमेन्ट खालामदो अननानै बिदिनो।
जोंनाव बिराद अखा हादोंलै दामानि बिथोराव खामानि जानायखायसो जागासिनो दं। नङाबाथ' बाहेरनि खामानिबाथ' अखाबा जाया जोंना। बे दा माने बिथोराव माने प्लास्टारनि खामानि सोलिगासिनो ना बेनिखायसो सोलिगासिनो खामानिया अखा हाबाबो। आंबो माबायाव थांदोंमोन कम्पानियाव ओइ तामिलनाडुआव थांदोंमोन तामिलनाडु चेन्नाइआव थांदोंमोन। जाबायलै मास मोनथामसो जाबाय फैनाया ओजोंनिफ्राय फैफिननाय आरो तामिलनाडुनिफ्राय। आंना सिंस्रि हाया बिराद इनकामालाय बिराद इनकाम मोनलै जोंना। माने टाइल्सनि खामानिमोन आरो जोंना। बिदिनो सप्ता हिसाब होयोमोन फैसाखौ। सप्तायाव बिदिनो थिखा सिस्टेम नालाय। बिदिनो थायोमोन 6000 सप्तायाव बिदिनो थायोमोन आरो। दे सोर सोर दंफैयो अननानै कमेन्ट खालामदो दसे सम थानानै होदो। जाय जाय लाइक होआखैबा लाइक होदो दे अननानै। लाइक होना होदो। बिशाल फंबाय आरो सुपार फंबाय नोंसोर सानैजों लोगो गैना गैया? लोगो गैलायाबा लोगो जालायदो। ब्लु नांगौ नामा? ब्लु नांगौबा ब्लु होनोसै आं। ओइ अखाया देनजार हालायबायलै राव रावनो। बिराद अखा हादों। दे लोगोफोर कमेन्ट खालामलायदो। जाय जाय आंनि एलबियाव नुजाफैनो हादों अननानै दसे समबाबो थानानै होदो आरो कमेन्ट खालामलायदो लोगोफोर दे। आरो लाइक होआखैबा लाइक होना होदो। ओइ कारेन्ट थांबायलै लाइन थांबाय लोगोफोर खोमसि जाबाय। दे कमेन्ट खालामदो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै साब खालामना होदो दे। लाइन थांबायलै खोमसि जाबाय। दे लोगोफोर कमेन्ट खालामलायदो दे। बिशाल जोंनाव दे कमेन्ट खालामलायदो दे बिशाल फंबाय आरो सुपार नोंसोरसो अननानै दसे दसेबाबो थाना होबाय दै। रोजा रोजा साबायखर फंबायमोन। बिराद अखा हागासिनो नैबे अखा हानायखायनो लाइनानो थांलाय फैलाय जागासिनो सानावबो जि बिदिनो थांलाय फैलाय जागासिनो। दिनै नै दा हरावबो थांलायबाय। दिनै थांबाय थादोंलै खनथाम खनब्रैसो सानाव लाइना। अखाजों अखा हानायखाय दानलाय हरलाय जाबाय थादों लाइनखौ। ना कमेन्टआसो स' जादों नामाब्रा आंनालाय। सुपार फंबाय जोंना अननानै एसे मोननैसो फुल नायना होदो दे भिडिअफोरखौ नोंनिखौबो नायना होगोन आं। आरो बिशाल फंबाय एसे फुरा नायना होदो अननानै। एकदम माने भिडिअ नागारनो टाइम मोनैखायनो मैयानिफ्राय एलबि सुरु खालायबाय आं। एलबिखौ साननैसो होनोसै सप्तासेसो बेबायदि टाइमावनो आरोना अननानै दसे सापर्ट होलायफैदो लोगोफोर। माबाने गाबोनबो आं बेबायदि टाइमावनो होगोन आरोना। बिदिनो हमा दोन 6:30 फोरनिफ्राय होगोन आं एलबिखौ।
बिशाल फंबाय नोंसिनिया माबायाव कम्पानियाव दुर्गा फुजानि सुटि गैया नामा नोंसिना? आरो सुपार फंबाय सुटि लागोन ना लाया फुजानि नोंसोरो? जोंना सानसे लानोसै 11 तारिख खालि गाबोननिफ्रायथ' जेनेबा फुजा सुरु जाबाय नालाय 11 तारिखआव लानोसै सानसे। उफाय गैयालै मावनानै जाग्रानि फिसा सानसे बा साननै बिदिनो खालायनोसै। नेटआनो स्ल' जाखो ना माखो आंना दे लोगोफोर कमेन्ट खालामलायदो दे लाइक होआखैबा लाइक होनानै दसे सम थानानै होदो लोगोफोर। कमेन्ट खालामदो दे बिराद अखा हागासिनोलै थान्दा गुसु मोनलायथारदों। दे लोगोफोर कमेन्ट खालामलायदो दे अननानै कमेन्ट खालामदो। बिराद अखा हादोंलै लाइन थांबाय खोमसि जाबाय जोंना लाइन थांना दं। दे जाय लाइक होआखैबा लाइक होना होदो दे लोगोफोर दसे सम थानानै होदो। हैद अखा सारसनबायलै बाबा दे जाय दंफैयो कमेन्ट खालामदो लोगोफोर अननानै दसे सम थानानै होदो आरो लाइक होआखैबा लाइक होना होदो अननानै। नै माबायदि नुहुरो मालाय लाइट बै साइडथिं लाइट दं खोमालै ओंखायनो स्रां स्रां नुहुरदों हाथरखि बायदि। माने हाजो जायगा नालाय मालाय हाजो मानि न' गोजा लाइन थांना दंलै जोंना खोमसिथार एकदम। दे जाय आंनि एलएमपियाव नुजाफैनो हादों कमेन्ट खालामलायदो लोगोफोर आरो लाइक होआखैबा लाइक होना होदो दसे सम थानानै होदो दे। लोगो गैलायाबा लोगो जालायदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामदो सोरनो ब्लु नांगौ खोन्थाहरदो अननानै। मा लाबोखो नोङो बिटुनिफ्राय?
नोंनि दे कमेन्ट खालामदो लोगोफोर अननानै दसे सम थानानै होदो। खोमसि माला फैबावगोन लाइना लोगोफोर कमेन्ट खालामदो अननानै लोगो जालायदो लोगो गैलायाबा जोंना बिशालजों माबाजों नामा सुपारजों रोजा रोजा साबायखरलै फंबाय मोननिसिम नोंसिनिसिम थानानै होनायनि थाखाय दसे समबाबो दे कमेन्ट खालामदो सोर सोर दंफैयो लोगोफोर अननानै दसे समबाबो थानानै होदो नोंसोरखौबो हानायखिनिखौ आं मदद खालामनो नाजागोन भिडिअफोरखौ नायलायदो अननानै खोमसि जाबायलै लाइन गैयिनि थाखायनो दे लोगो जालायनो हागोन लोगो गैलायाबा लोगो जालायदो दे सोर लोगो गैलाया दे कमेन्ट खालामदो लोगोफोर अननानै दे दसे सम थानानै होदोलै लोगोफोर माबालाय लोगोफोर कमेन्ट हरखो ना माखो जायखिया आंना कमेन्टआसो माबा जाखो ना माखोथाय नुवासै दै ना कमेन्ट हरखायाखै नामाथाय मिथि रोंला गोसोनि आयनायाव दे लोगोफोर कमेन्ट खालामलाय दे सोर दंफैयो अननानै कमेन्ट खालामदो दसे समबाबो थानानै होदो लोगोफोर लाइन गैलालै खोमसि खोमलाव जाबाय जोंना लोगोफोर मालाय
Dum daraka nang polopo nang polopo nang pulong nang popo nang polopo polopo nang polopo. लोगोफोर कमेन्ट खालाम सोर दंफैयो अननानै दसे सम थाना होदो लागाव खोमसिल' जाबाय लाइन गैयिनि হা কি হ'ল লাইন নাই কি হ'বনো না বৰষুণ গিৰি আছে যে ইয়াতৰ ইম্পিটাৰ কিবা ইম্পিটাৰ না কি কয় কোনফালে এইটোৰ চাইডৰ বেলেগ আমাৰ চাইডটো বেলেগ থাকিছে কি ইমান ডিষ্টাৰ্ব আছিলে এতিয়া কেতিয়াবা এনেকুৱা ডাঙৰকে ধুমা গ'লে মই কাটে আৰু নহ'লে কাটিব নোৱাৰে তুমি এনে ভৰিত থকা নাইতো ন হয় গ'লো পটককে আহিব লাগে মাহৰ কেনেকৈ যায় কিমানকৈ যায় লাইন বিল কিমানকৈ যায় মোৰতো মিটাৰ নাই ল'ব মিটাৰ লগা নাই লগাম এই মিটাৰটো নলগাম সঁচাকৈ যাবি 15 তাৰিখত হা দুইটাই যাব যোৱা কথা আছে যাব চাগে কোনে তাৰ লগত গেৰেণ্টি নাই
যাব পাৰে। উম, কিবা কি কাগজ পত্ৰ কৰিবলৈ আছে। মাটি মাইকী আৰু মাইকীৰ লগত কিবা কিবি বনাবলৈ আছে নেকি? এদিনা কৈছিলে নেকি? কৈছিলে। সেইটো বস্তুটো কিনি হৈ থাকিলে টেনচন নাই। এই হয়। ইয়াত এইটো কি কয়? এইটো কামটো কৰিব পাৰি। এতিয়া খেতি কৰিব লাগিব। এই গুটিৰ পৰা মই খাব পাৰিম কি না? মোবাইল এটা লৈ শুই আছে। কোনে? সুধিম বুলি ভাবিছিলোঁ। ঘৰৰ মানুহকেইটাই নাই তাত। সেইদিনা যে মই তাত চাফা কৰি আছিলোঁ। ব্ৰিজ ওপৰত চাই আছে দেই। কাক চাইছিলে? কাক চাইছিলে? ছোৱালীটো এনেকে কাপোৰ ধুই আছে। তলত। মই যে চাফা কৰিবলৈ গৈছিলোঁ না। মই এনেকে ঘৰত এইটো আৰু এনেকে বানাই এনেকে এই ইহঁতৰ ভঁৰালত থাকি মই এনেকে চাফাই আছোঁ। জাবৰ কেইটা। মই গ্লাছৰ পৰা দেখিলোঁ দেই বুঢ়ীটো। দেই। সেইটো কাৰণে সি লাই চাই আছে। সি ওপৰত। মই আকৌ গ্লাছত দেখি আছোঁ। ই চাই আছে বুলি। সেইটো কাৰণে এইটো নহ'লে উঠিম বুলি ভাবিছিলোঁ। তাৰ ওচৰত কৰিব নালাগে। ই এনেকে চাই আছে আমাৰ মালিকৰ এইটো যে দৰ্জা এনেকে গিলাচ আছে নাই? আছে। মই তাৰ পৰা দেখি আছোঁ বুঢ়ীটো চাই আছে। আৰে মইও চিঞৰ মাৰি আকৌ পিছত তলত নামিছোগে মই। তলত এনেকে আকৌ এইটো চোৰটো মাৰি আছোগে। আৰু বোৱাৰীটো আহিছে। মাতি লৈ গ'ল। ইমান নহ'লে মই উঠিম বুলি ভাবিছিলোঁ। এয়া লাইন কি হৈ গ'ল কি হৈ গ'ল বন্ধু? সেইটোতো চাই আছোঁ মই ভাত খাম বুলিয়ে ভাবিছিলোঁ আৰু। লাইন আহিলে খাম আৰু ভাত না। এইটো আদায় হ'লে সি ওপৰৰ কাম কেইটাই দাবিব নেকি? এনেকে হ'ব। তাৰপিছতে ইয়াত লাগিব গাঁঠনি চাঠনি কৰিব ইটো প্লাষ্টাৰ কৰিব। এইটো চিলিং প্লাষ্টাৰ কৰিব তাৰপিছত গাঁঠনি লাগিব দেই। লাগিবতো। তাৰ পৰিয়াল জমা ৰাখি থ'ব লাগিব। বুকি কিনি চাপলি নহ'লে বস্তাৰ লগত আৰাম বুকিবি আৰু ৰাখিবি জমা। কালি ঢালাই হ'ব আজিৰ নিচিনাকে একদম ইমান চাগিটো লৈ যাব নালাগে। বস্তাতে না। বস্তাত ভৰাই দেই এনেকে টোপোলাকে নিজে নিজে নহ'লে কষ্ট হয় না বহুত কষ্ট হয় বা। কষ্ট হয়।
এইটো বস্তাটো উম, এজনে উম, নিজে নিজে দাঙি দাঙি ওলাই যোৱাটো এইটো আৰাম दे कमेन्ट खालामदो लोगोफोर दे চাউল 5 কেজিমান আনিব লাগিছিলে আনিবি কালি নহ'লে পৰহি দিনা আনিবি আৰু এক সপ্তাহ আছে ও না এক সপ্তাহ আছে আৰু হয় না নহয় আৰু কালি গ'লে কিমান থাকিব 5 দিন থাকিব 5 দিন 5 দিন পুৰা আছে 5 দিন লাগিব 5 দিন উম, 5 দিনৰ 5 কেজি যাব নেকি বহুত দাম হৈ গ'ল চব্জি আৰু চাউল বা আগত 5 কমো দিনৰ 5 কেজি নাখায় হা 5 দিনৰ 5 কেজি নাখায় যাব নেকি নাখায় নাখায় যে নকল মানুহ এটা আছে যে নাই আমাৰ উম, মানুহ উম, অকলকে আধা কেজি গায়